बुरै गया दाबो जायाखै नामा? जासिगोन र' बोराय। फाथैफोर लाबोनाय गैया नामा बुरै? दङ र' बोराय लाना फैनि आं। गया जादो जानानै थाब थाब खरसाखौ लाना फैदो। जागोन बुरै। संग्रिसा बबावथो थांनो नागिरदों? अ आयै आङो लोगोनि न'आव एसे थांना फैनो र'। दा न'आव थाब फैबानो जाबाय। दे जागोन आफा। बिमा मना लाना फैदो थांसैया। र'। हेलौ औ आसोल मा खालामदों? नै न'आव ओरैनो उन्दुना दं। मामोन? अ आं नोंखौ एसे गामियावसो बेरायनो लिंनो नागिरदोंमोन आं नोंखौ। दे बिदिब्ला दसे थाना थांगासिनो आं। औ दे आं बै रनजित लाहानि दंफां सायाव थाथ'गोन दे। एफा गोबाव आसोल? ओइ ओंखाम जादोंमोन आं। अ थौदो अबाव थाङो? थौ गामियाव एसे बेरायना फैनि। थौ। बे आसोल बै सिख्लाफोरखौ सिनायो नामा नोङो? सिनायालै। बहानि जाखोथाय? थै बेफोरखौ थारलाबाय थायो नामा? दहायनि सिख्लाफ्रा माथो फैफिनलायबाय? नोंगौथ' आरो। बै सासेखौ फसायबायमोनलै आं सानसुमा। मा फसायबाय बेलाय? डाइरेक्ट गोसोथोदों होनदा। दानि जुगाव लाजिबावो। नांगौबा बानायनो हागोन ना आसोल। थौ थांसै सानसुमा। जानो थांसैबो। थौ होमबा। बे आसोल हनै फैलाय। र' नों थाथ' सोंना फैनांगौ बियो। ओइ जादोंमोन अबाव थाङोलै? मानो नांगौसै नोंनोलाय? अबाव थांनो होनना सोंनाया नों माबा जायो नामा रा? नामफोरखौ खोन्थालांदो। है मा जाबावगोनथाय? थौ थांसै। माबायदि सिख्लाफोरलै बिसोरलाय? ओइ मा जाखो? बहानिनो? गैया मुंखौनो खोन्थालाङासै माथो। फन हरदोंमोन माथो खनथाम गोजोन मिसकल। सानसुमा। हेलौ आसोल। औ सानसुमा मामोन? ओइ बै दाख्लै सिख्लाफोर नुनाया माथो जितेन सारजोंसो टिउसन लायबाय थायोनो खलमबार हाइ स्कुलाव। अ बिदिब्ला दा जितेन सारजों रायलायहैनांगोन। अ जागोन दे।
थाब फैबानो जाबाय। Yes! मैनाथि मा ओंख्रि जाबोनायमोन नोंसा? जोंहा मैथाजों नासोमोन। नोंसालाय? जोंहा माबासोमोन आलु ओमफ्राय मटर भाजिसो। ए दाख्लै लामायाव लोगो मोननाय सेंग्राफ्रा नङा जानो बिसोरो? नंगौथ' आरो। गुड मर्निं सार। Morning, sir. जिराय आच्छा मैयाथ' डिटारमिनार्स लादोंमोन जोब्बाय नोंसोर सानैयाथ' मोनासै उनाव नोंसोर सानैखौ रिभाइस खालामनानै होनाय जागोन औ जागोन सार। दे बिदिब्ला दिनैना जाथ'सिगोन फरायसाफोर दे आसोल फारथ'लायदो आं थांगोनसै औ दे। आसोल फरायगानोसै नामा? नाङा आसोल सम दंबावो बहाथो बारग'बावनो बेलाय नों होनाबा आं होना मिथिग्रा। नाङा आसोल मालायनि गोसोनि साननाय खोथाखौ गुबुना बुंना होयोब्ला गोजोननायखौ खम मोनोनो आसोल देलै जागोन थ'दो। थ' होमबालाय हेलौ औ दिनै फैगोना फैया नोङो टिउसनाव अ दे होमबा सोमखोर नों हारसिंसो नामा दिनै? औ आं हारसिंसो दिनै फै जमा थांसै जोंजोंनो होमबालाय। औ बिदिब्ला औ जागोन दे जिराय सोमखोर सोमखोर हा औ सार
आदसा सानसुमाया मानो फैयासै नोंना लोगोआ? उदै सानानै फैनो हायाखैनो सार। दे होमबा दिनैना जाथ'सिगोन। गाबोन मोजाङै नायनानै फैबानो जाबाय। दिनैनो बुंनोसै नामाब्रा आं? होद बुंनोसैला। समायना मा? माबा गाबोन टिउसनाव फैगोन? औ फैगोन। अ